हेल' लोगोफोर, नै फुंजानि हाजोआव फैनाय जादोंमोन आरोना, हाजो खाथिनि गामियाव। मा गामि होनोमोनथाय आं बावगारबाय बेखौ। ओरैजाय माइनावस्रि सेन्टारनि एखेबारे सिद्दा आरोना बेयो। माने बिसोरना बेनो हाजो बेनो न' आरोना। मोजांबो थानोबो जायगाया। ओरैनो बेरायनो फैदोंमोन आरो, सिनायनाय दं नालाय। जायगानिबाबो बे गामियाव थांफेरनायानो जायाखैमोन आङो। दिनैसो फार्स्ट फैफेरबाय आरो। मोजाङानो, जायगाखौ आराम मोनदों आरो आङो स्रां स्रांनो। गामिनि नामखौसो बावगारथारबायना आङो, सोरनावबा सोंबासो मिथिसिगोन बेखौ। दायो थांफिननो होननानै फैबाय, ससे थाबायबोबाय आरोना। लामाखौ एखेबारे गोदान मोनखायो आरोना, माने बेलेग मोनसे। आं थांफेराखै नालाय, दिनैसो फार्स्ट नालाय एखेबारे